HSLC आनजादाव जालां UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायदों। थांनाय 20 एप्रिल खालि सेबाजों खुंजानाय HSLC आनजादनि फिथाइ फोसावनाय जादोंमोन। बे आनजादाव उथ्रिसार जानाय जालां UN एकाडेमि फरायसालिनि फरायसाफोरखौ बरायनाय आरो फरायसालिनि गेलेमु बादायलायनायनि बान्था राननाय हाबाफारि खुंनाय जायो। फरायसालि सामलाय आफादनि मेनेजिं डाइरेक्टर जेम्स सरगियारिनि मासि लानानै दैदेननाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै चनितपुर जिल्ला UN एकाडेमि बर्डनि आफादगिरि आरो बातासिपुर UN एकाडेमि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि गिरिन सरगियारिया बाहागो लायो। लोगोसे गोरोबथा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि सजित बसुमतारिया बाहागो लायो। देग्लाय बे फरायसालिनिफ्राय सा 14 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों आरो बिनिनो सा 7आ फार्स्ट डिभिजन आरो सा 7आ सेकेन्ड डिभिजनाव उथ्रिनो हादों। बे हाबाफारिनि सोमोन्दै फरायसालि सामलाय आफादनि मेनेजिं डाइरेक्टर जेम्स सरगियारि आरो गाहाय फोरोंगिरि लक्की बर' मोनहा गुवारै फोरमायथियो। फरायसालियाव दिनै जिथु 17 मेट्रिक आनजादनि सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव फैनानै आङो गोजोननाय मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बे फरायसालिया गोबां बे गोग्लैसोनाय ओनसोलाव दङ आरो बेफोरो फरायसालिखौ गायसननाया बारा गोबाव जायाखै। दा बेखिनि समाव बिथांमोना जितु सा 7 फरायसाफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिसार होनो हादों। गासै सा 16 फरायसाफोरा बे फरायसालिनिफ्राय उथ्रिसारदों। दा बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि उनावनो नैबेयाव थानाय बान्थाफोरखौ राननाय होनाय जासिगोन। आखाइखौ बयबो खनसेनो बारे आखाइखौ नाजानाय थायोब्ला जायखिजाया फरायसायानो जायखिजाया ओनसोलाव थानानै गावनि फरायनायखौ रेगुलार खालामबाय थायोब्ला बा नाजानाय थायोब्ला बे फरायसाया जाफुंसार जानो हायो। हयथ' बे ओनसोलनि हान्था मेला बा गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै जेबो खोथा गैया। बेयाव फोरोंगिरि आरो गारजेन गासिबो खौसे जानानै जोङो फरायसाफोरनि सोलोंथाइनि बागै जुदि जों खामानि मावोब्ला थारैनो बे ओनसोलनि फरायसाफोरा इयुनाव आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन रिजाल्ट लाबोनो हागोन। दिनै जोंहा 1 मे जोङो सिगाङावनो जोंनि बे UN एकाडेमि फरायसालिनि सामलाय आफादजों लोगोसे फोरोंगिरि स्टाफ जोङो जयै डिसकासन खालामनानै लाखानाय बायदि जोङो बिदिनखालि जों फोरोंगिरिफोरजों बे 1 मेखौ जोङो बरायनाय हाबाफारिजों लोगोसे आरो जोंनि बोसोरारि जिटि स्कुल उइक स्पर्टनि बान्था राननाय बेखौबो जों लाफानाय जाथों होननानै जोङो सावरायदोंमोन। बेबायदिनो दिनै जों बे हाबाफारिखौ लानाय जाबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो आलासि हिसाबै जोङो मोननो हादों गिरेन सरगियारि सार, जोंनि सनितपुर जिल्लानिनो UN बर्डनि आफादगिरि आरो लोगोसे बातासिपुर UN एकाडेमिनिनो गोरायुं, लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि सा दिखियाजुलिनि बोसोनगिरि आरो जोंहा आलासि मोनदों सुजित बसुमतारि सार, गोरोबथा LP स्कुलनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगोसे UN एकाडेमिनिनो जोंहा बिबुं गोरा जोंहा सार हायनारि सार, बिथांमोनखौ जों लोगो मोनदों। दा दिनैनि बे हाबाफारियाव बिखेखै जोंनि स्पेसियेलि 2024 सोलोंथाइ बोसोरनि जि मेट्रिक आनजाद होनाय बे गथ'साफोरखौ जोङो बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोङो गार्जेनफोरखौ जों जेरै लुबैदोंमोन बिथांमोना खोब रंजानानै फैदों आरो खोब मोनसे गोजोन थासारिखौ जों नुनो मोनदों। मानोना दिनै बे सा ओनसोलाव फरायसालि जोंहा आंखालमोन, मोजां सोलोंथाइ लानो थाखाय गोसो जाब्लाबो हयथ' हायाखैमोन। जेब्ला जोङो 2018 मायथाइयाव बे फरायसालि गायसनो अब्ला जोङो मोनसे सिमां नुदोंमोन बे ओनसोलाव जोङो मेट्रिक होनाय गथ'फोरखौ फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन जों लाहोनानै जोंनि माखासे माहारियारि आफाद जेरै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बिदिनो माखासे सोलोंथाइ बिफाननि आफादफोरा बरायनायनि जि हाबाफारि लायो बेयाव जों बरायहोथारगोन होननानै जों जि सिमां लादोंमोन बेखौ जों जाफुंहोनो हादों आरो दिनै जोंनि बे फरायसालियाव गासै 14 जन फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों। बिनि गेजेरावनो 7 जन फरायसाफ्रा सेथि मासियाव आरो 7 जन
फरायसाफ्रा नैथि मासियाव उथ्रिसारनो हादों। थामथि मासियाव जोंनि फरायसालिनिफ्राय गैया निल। दा जोङो नैबे जोंनि फरायसालिनिफ्राय जोङो बेखौनो रादाब हरनो नागिरदों जोंनि दुलाराय जोंनि बर' माहारि आरो जोंनि गेदेमा सुबुंफोरनिसिम जोङो बेहाय जों बे फरायसालि गायसननायनि गुदि थांखियानो जाहैबाय सुबुं धोन सोरजिनो आरो बे जोंनि बे हालामाव जोंनि बे जोबथा सा ओनसोलाव बेबायदि मोनसे मोजां सोलोंथाइ होनानै गोग्गो सोलोंथाइ होनानै जोंनि बे गथ'फोरा जाहाथे मुलुग दरबाराव आवगायलांनो हायो, कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ होनो हायो आरो जोंनिफ्राय सुबुं धोन सोरजिनो हायो। सासे इन्जिनियार, सासे डाक्टर, सासे जोङो बे ओनसोलनि गेदेमा सुबुं खालामनाय बेनि मोनसे जों नोजोर बोनानै बे स्कुल गायसननाय जादों। बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानै देग्लाय जोङो गोबां मटिभेसन प्रग्राम लानायजों लोगोसे जोङो कम्पिउटार सोलोंथाइ होनो थाखाय जोङो अलरेडि टिचार्सफोरखौ बायजोबनाय जाबाय। देग्लायनिफ्राय जोङो कम्पिउटार सोलोंथाइ होनायनि थाखायबो फोरोंगिरि थिसनबाय आरो जों देग्लायनिफ्राय जागायजेनबाय आरो जागायजेनसिगोन होननानै जों फोसावनाय जाबाय। जायफ्रा बे फरायसालियाव दासिमहालागै एडमिसन लानो होननानै गोसो गुदुं जानानै दं, दाबो सम दङ। खार'ना जोङो स्पर्टखौ लाग्रोनाय जाबाय, बिनि उनावसो जोङो क्लासखौ दा रेगुलार लानाय जासिगोन। बेनिखायनो मे दानसिमाव जोङो एडमिसननि खाबुखौ होबावदों। जोंनाव लाफैनो हागोन जों बेखौ जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो गेदेमा सुबुंफोरनिसिम जों मिथिहरनाय थाबाय आरो। गिबिसिनावनो आङो जोंनि फरायसालिनिफ्राय जानानै आंजों लोगोसे आंनि मिस बिथांमोनजों लोगोसे आरो बे फरायसालिनिनो मेनेजिं डाइरेक्टरजों लोगोसे जोंनि बे फरायसालिनि सोमोन्दै नोंथांमोननिसिम मिडिया पार्सन जे बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोजोन हामलायथि जासिग्रोनाय थाबाय। दा बे बेलायाव जों दिनैनि सानाव थांनाय नैबे मेट्रिक फाइनाल रिजाल्टआव सा 14 जन जोंनि फरायसालिनिफ्राय जे सेथि मासि 7 जन आरो 7 जना नैथि मासियाव उथ्रिसारनो हादों। दा बेनि थाखायनो जोङो बे फरायसालियाव फरायसुला बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों दिनैनि सानाव। बिथांमोनखौ जोङो मान बावदों जे बे फरायसालिनिफ्राय बेखिनि नाजानायनि गेजेरजों बिथांमोना उथ्रिसारनो हानायनि थाखाय आङो बे फरायसालिनि गोरायुं जानानै आङो फरायसुला बिथांमोनखौ गोजोन हामलायथि बावनाय जादों। आरो इयुनाव बिथांमोना मोजां सोलोंथाइ लानानै गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै बिथांमोना सानसे समाव गावनि आथिङाव गसंनो हायो आरो सासे सुबुं धोन हिसाबै फुंखा सुबुं जाहैनो हायो, गेदेमा सुबुं जाहैनो हायो। बेनि थाखाय आङो मिजिंथिनाय दङ बा मिजिंथिनाय थाबाय। दा दिनैनि सानाव जोङो बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारिखौ लानाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि बे इउएन एकाडेमि जालां सेन्टारनिनो जे एनुवेल स्पर्ट, बे एनुवेल स्पर्टनिबो जोङो प्राइज जि डिस्ट्रिबिउसन बा बान्था राननाय बे हाबाफारिखौबो जों लाफानाय जादों दिनैनि सानाव। दा बे हाबाफारिया दिनै जोङो जाफुंसारबाय होननानै सानो। जोंनि बे हाबाफारियाव दिनैनि सानावनो जोंहा गाहाय आलासि महरै जोंनिनो सनितपुर जिल्ला बर्डनि आफादगिरि जोंहा गिरेन स्वर्गियारि सारखौ मोननो हादों। लेङाइ नेहाथारि बिथांमोनखौबो जोङो दिनैनि सानाव मोननो हादों, बिथां सुजित बसुमतारी आरो लोगोसे इउएन एकाडेमि फरायसालिनिनो खुंफुंलांनो हाबाय होननानै आं मिजिंथिबाय।